Abo Gemstrini habar na logofer नै Abo Gemstrini haba जानो फैदों लोगोफोर नै मानसिया आन्दायनानै हराव बबेनिफ्राय फैखोथाय दासो खोमा बेंगा मानसिया सोंबाबो जेबो माबाया माने नै आयै गस्लाबो गैया गुड इभिनिं लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय मोननै आपडेटनि सायाव जागोन भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां मोनसे गामियाव सासे आबौआ जोबोद आलाय सिलाय आन्दायनानै दङ बेखौ आंनो मियानो हरदोंमोन आं भिडिअखौ नायनो बावबायसै फेसबुकआव हरदोंमोन आङो बे फेसबुक मिया नायाखैमोन नालाय आंना मिया MB रिचार्ज जोबदोंमोन स' बेनिखायनो आङो नायनाय जायाखैमोन भिडिअखौ हरना दोन्दोंमोन आंनो दा दिनै होनाय जासिगोन सासे आबौआ आन्दायना दोङो नोंथांमोना जुदि बे आबौखौ सिनायोबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आरो नौसिम मोनहैबायब्लाबो नोंथांमोना आंनि सेराव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय स' लोगोफोर मोननै आपडेट जागोन भिडिअआ ओमफ्रायो मोनसे फेसबुकआव जोङो नुगासिनो आरो गोबां कमेन्टबो नुगासिनो बेनि सायाव आपडेट लाना फैदों आङो जोंहा बयजोंबो सिनायजानाय फावखुंग्रि आरो इउटुबार एक्ट्रेस गेमस्रि दैमारि दा बिथांनि हाबा नामा होननानै गोबां मानसिया कमेन्ट खालामदों बिथांनि फेसबुकआवबो कमेन्ट खालामदों आरो सोरबा शेयार खालामदों गेमस्रि दैमारि सिस्टारा फाइनालि हाबा जामारबाय कंग्रेचुलेसन जासिहरदों सोरबा दा बेखौनो नोंथांमोननि सेराव आङो डाउटखौ क्लियार खालामनो थाखाय भिडिअखौ लाना फैनाय जादों स' लोगोफोर फार्स्टआवनो नोंथांमोना मोनसे क्लिपखौ नायग्रोनानै नुखाबाय फार्स्टआवनो आरो क्लिपखौ होबावगोन बै आबौआ जे आन्दायना थाहैदों बे क्लिपखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लासो बुजि मोनगोन आरो कमेन्ट खालामनो दा बाव नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों आरो बे आबौखौ सिनायो नामा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरब्लानो जाबाय आरो नौसिम मोनहैब्लाबो बुंखा आबौआ नौसिम मोनफैबाय होननानै नोंथांमोना बुंब्लानो जाबाय दा गेमस्रि दैमारिनिखौ फार्स्टआव जागायजेननोसै गेमस्रि दैमारिया लोगोफोर हाबा जायाखै गोबां मानसिया माने सोंबाय थादों गेमस्रि सिस्टार हाबा जाबाय नामा आं बुंना होबाय गेमस्रि सिस्टारा हाबा जायाखै मानो होनबा बियो एक्ट्रेस नालाय बिना मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो नोंथांमोना नुगासिनो बेनि थाखाय हाबानि मोनसे शुट लानो गोनां जादों दा बेनिखायनो गेमस्रि दैमारिया हाबा बायदि जानाय मोनसे रल खालामदों आरोना दा बेखौनो नोंथांमोना सोरबा बुंदोंमोन गेमस्रि सिस्टारा हाबा जाबाय नङा लोगोफोर गेमस्रि सिस्टारा जुदि हाबा जायोब्ला गासैबो मिथिगोन रावबो मिथियालासिनो थानाय नङा मानो होनबा गेमस्रिया सोरजों मोजां मोनलायो मालाय गुमै लावदुमजोंसो मोजां मोनलायो दा बेजों हाबा जानाया सोरजों माने गुबुन बेलेगजोंसो हाबा जादों दा बेथ' पसिबोल खोथा नङा माने लावदुमखौथ' बे गारनो हाया ब्रादारखौ दा बेनिखायनो गासैबो मिथिखायो गेमस्रिनि एक्टरा लावदुमासो अरिजिनेला ब्रादारा ओमफ्राय बेनोसै मानसिफोरा बुंबाय थादोंमोन गेमस्रिया हाबा जाबाय नामा जायाखै बियो बे मोनसे मिउजिक भिडिअसो लोगोफोर आरो आं गासिबो नुदोंमोन नालाय कमेन्टआव हाबा जामारबाय गेमस्रि सिस्टारा सोरखौबाथ' मिम्स बानायलायदो सोरबा बिथां लावदुमा मोनलिया नामा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों दा बियो मोनसे शुटिंसो दा बेखौ जोङो बाद दोनथ'दो ओमफ्राय जोङो मोनसे आपडेटखौ नायनोसै मोनसे आपडेटआ जाहैबाय लोगोफोर बै आबौनिया नोंथांमोना नायग्रोनानै लादो गामिखौबो आं बुंलायलायला गामियाबो अलरेडि नै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुखागोन बे आबौआ बबेबा आन्दायनाय बे आबौआ बबे गामिनि माने एसे खोमा खोनाया दे आबौआ बेनिखायनो बाय प्रब्लेम जायो मानसिफोरा खोमा खोनायाब्ला माने मा जागोन आरो न बेनिखायनो एसे प्रब्लेम जादों दा बोराय मानसि नालाय बबेबा आन्दायना थायो न'खरनि मानसिफोरा बेखौ जुदि मोनाखैब्ला मोजाङैनो आंनि भिडिअखौ नायनानै आबौखौ न'सिम दोनलांबानो जाबाय सोरबा सिनायोब्ला नंगौना नङा लोगोफोर दा बेनोसै भिडिअखौ नायग्रोना ला क्लिपखौ अब्लासो बुजि मोनगोन दे नायग्रो ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो बावगारनाङा दे साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ शेयार खालामना हो दे जाहाथे न'नि मानसिफोरा नुनानै बेखौ लानानै थाङो आबौखौ आरो जुदि न'आवसिम मोनहैबायब्लाबो आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर औ नंगौ आबौआ न' मोनफैबाय होननानै कमेन्ट खालाम दे लोगोफोर भिडिअखौ नायग्रोना ला मा गामिनि गामिया खोनाया जेबो खोनाया बोराया नै दे खिथालाय मा गामिनि लामा आन्दायनानै गामिया मा गामि
नै मानसिया आन्दायनानै हराव बबेनिफ्राय फैखोथाय दासो खोमा बेंगा मानसिया सोंबाबो जेबो माबाया माने नै नै आयै गस्लाबो गैया सोरबाफोर सिनायोबा सोरबा सिनायो नामाथाय गस्ला गैया गस्ला कन्टेक्ट ओरै खालामनो जोमग्रा हागोन इदि आरो गैया बबे गामिनिथाय मेगनाव नुजोबा नामा इदि इदि गोजांजोबो मानसिया मोखांखौ नायनानै गामियाव सोरजोंबा मिलायनाय नुदों ना नुवाखै माबानो जायो दा जों अबाव नै दोनलांगोन जिखौ फिनना होबाय दाना गोजांनायजों हाथारलामोन मानसिया गैया, फाख्रिफोराव दं। मावजोब्बाय मानसियानो थफि दं खोमा गमै बिस्थियाव दं। थफि गैया खोमा गमै बिस्थियाव दंलै आरो दा सिमेन्टनि नाव बिनि हा सिमेन्टनि नाव बिनि सिमेन्ट थाइगिर ना बै थाइगिर बिनि खोनाखै सिमेन्टफोर नामा सिमेन्ट सापरि नामा गोबां खोनालाय आंनिया मा खालामो गोसालाय सिमेन्ट सापरि नामा होननाय बेमारा खालामदों आंखौ सिमेन्ट सापरि नामा सिमेन्ट सापरि नामा सिमिसाफुरि सिमिसाफुरियावबो ओइ माबाव उलुसाफुरियाव दङ जाहानि फंबायबो उलुसाफुरियाव बेयावमोनलाय मा नाम होनासैलाय मा नाम उलु सापरिनि मा नाम हा उलु सापरिनि मा नाम बे माबा भाई नोंनि गामियाव असे गामिया नोंनिया जाहानाव लामायाव दं असे गामियाव बाव नोंनिया मानसिया इदि आंनि मानसिखौ गामि सिनायोबा नोंनि गामियाव बेयाव असे गामिया आंनिया आंनिया ओइ माबायावनो सिगां एकदम कामरुपाव बरपेटा रडखौ मिथिगौ मैराजार गामिखौ मिथिगौ मैराजाराव मैराजार गामि मैराजाराव रावखौ नाङा बे इसा सिनायो डाक्टारनि बिहावा डाक्टार बिहाव सिनायो नामखौनो गामि मोनबेसे इसानि जाथि सोरानि इसानि जाथि सोरानि इसानि डाक्टार बिहावनि जाहानि गेदेराबो थैबाय डाक्टार बिहावनि जाथि बारा गोजानाव खाथि थारथ' नै मनाखौ लाना होबाय आमाया नै मनाखौ लाना होबाय नै थिखोनो हाला बोराया बेस्रा ओंखायनो दा थांहांदो नै मनाखौ लाना होबाय नै बबेनिफ्राय फैदोंथाय गामिखौ गद खोन्थानो रोङा ओमफ्राय बाथिराम माबा मोसाहारिनो थांगासिनो नै सानाव लाबोबाय सिनायना सिनाया एबार सोंबासो मिथिसिगोन सानाव आलासि जाफैदो नै मोनफैबाय नै फैसा दं फैबाय सेरेब लाबोफाबावदों नै गंनै नागिर नागिर सिनाखि मोनफैबाय नै नों जिराय नै नै सेरेब लाबोफाबावलायदों नैयाव जिराय अर सायदो नै गोजांजोब्बाय नोङो नै जाबारिखौ मिथिगौ आन्दासाव सिमेन्ट हाबदों खोमा इयो सिमेन्टनिफ्राय फैदों खोमा बिदिनो जागोन दा खोन्थानो रोङा ना बिराद बेरायबाय एकथासोआवनो फैदोंमोन ओमफ्राय ग्रोब जों नै दा लोगो मोननानै इयाव दोनफैबाय नै आदैया एसे सिनायो नै सानाव ओंखायनो नागिर नागिर एकदम दोनफैथारबाय आरो दोनफैथारबाय नै इलाय गावनो अबा लाबोदों फै नै जाबाय नामा बेखौ बुलिदों बुरि मानसिया नै आथिं सुन्दै होबाय दाना नै आथिं सुनानै आराम जिरायसिगोन आथिं सुहोबाय नै दैजों खोमा खोनायखाय माने आंगा मांगा जायो माने जेबो खोनाला नालाय तालखा जानाय बायदि जाबाय माने खोमायाबो खोनाखाया खोमाया खोनाया जानो जिखौ फिननासो होबावबाय नै जिखौ दोनबोनायबो जाखालामोन गावहानो आरो नागिरबाय थाबाय खाथियाव होदो दे जायाखै जायाखै दे दाउ बुथारनाय जा आलासि फैनायजों ग्रोब जाखाबाय सा अराव फै अराव जिरायना आदब गैया खोमा मिथिया दाना बोराया मनायाव मा दं मा गैया नायदों मा मा लाबोदोंथाय ओरै सेरेब गंनैबो लाबोफाबावदों बोराया सोरनावबा फिसाजो बिजामादैफोरनाव फैदोंमोन खोमा ओमफ्राय आन्दायबाय माने बोराया ओमफ्राय दा जोङो एसे नामफोरखौ सोंनानै बारा मोजां खोनायाबो नालाय
खोमाया सोंनानै होमबाबो एसे आन्दाज मोननानै जोङो बिसानाव दोनफैनाय जाबाय आरो दोनफैनानै ओमफ्राय मोनफैबायबो न'खौ एसे सिनायोबो होनदों ओमफ्राय बिसानावनो हर थासिगोन ओंखाम जाना फुथुसिगोन गाबोन फुङाव थांफिननो होनदों जाय जाय सिनायदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो गाबोन फुङावनो थांसिगोन होनदों बबेनि जों दाबो मोजां मिथियाखै जायखिजाया बिसानावनो हरसेखौ दोननाय जाबाय आरो थेंक इउ